फैबाय थानाय समाव इउ.प.नि साफ्रोमबो मावथि दैदेनगिरिफोरनि मदद लानानै गासै रायजो राजाफोरनि खामानि मावगोन। आफादगिरि जानायनि उनाव इउ.प.नि साफ्रोमबो मावथि दैदेनगिरि बिथांमोननि मददखौ लानानै फैगौ समाव बिजनि हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय खामानि मावलांगोन। फैबाय थानाय समनि बिसायख'थियाव इउ.प.नि बिजाथिखौ देरहा होगोन। फैगौ बिसायख'थिफोराव बिटिसि इलेक्सनानो जा, एमपि इलेक्सनानो जा, एमएलए इलेक्सनानो जा, जोङो इउ.प.निफ्राय बिजाथिखौ जों देरहासार खालामगोन। इउ.प.नि आफादगिरि बिबानखौ लानानै दुगा मारिगोन, रां आरजिगोन बे नङा। जों रायजो राजानि गाहामनि थाखायनो खामानि मावगोन। इउ.प.नि आफादगिरिनि बिबान लानायनि थांखिया बियो नङा जे जोङो पावारखौ लानानै दुगा मारिगोन, धोन सम्पति आरजिगोन, बेबायदि नङा। जों रायजो राजाफोरनि गाहामनि थाखायनो जों खामानि मावगोन। फैबाय थानाय समाव बिजनि जिल्ला इउ.प.आ मोनफ्रोमबो हारि, धोरोम गासैखौबो लानानै खौसेयै बिजनि हालामखौ जौगाहोनायनि खामानि मावलांगोन। बिजनि जिल्ला इउ.प.आ फैगौ समाव बे हालामाव थानाय साफ्रोमबो जाथि जनगोष्ठि, मोनफ्रोमबो जाथि जनगोष्ठि, धोरोम बोरोन बयखौबो बोजबना लानानै जों जयैनो बिजनि हालामनि जौगानायनि थाखाय खामानि मावलांगोन। बे बाथ्राखौ बुंदों गोदानै बिजनि जिल्ला इउ.प.नि आफादगिरि बिबान मोननाय फनिन बर' बिथाङा। सुबाइजार ब्लक इउ.प.नि बानजायनायाव बिजनि जिल्ला इउ.प.नि गोदानै बिबान मोननाय बिबानगिरि बिथांमोनखौ बरायनाय हाबाफारियाव बाहागो लानानै बे बाथ्राखौ खौरांगिरिनि सिगाङाव बुंथिदों। बिजनि जिल्ला इउ.प.नि गोदान आफादगिरि महरै आङो बिजनि जिल्लानि साफ्रोमबो इउ.प.नि मावथि दैदेनगिरिफोरनो आंनि फारसेनिफ्राय साबायखरखौ आं बावहरबाय आरो बिजनि हालामनि साफ्रोम आइ आफा रायजो राजाफोरनो आंनि खुलुमनायखौ बावहरग्रोबाय। आफादगिरि जानायनि उनाव इउ.प.नि साफ्रोमबो मावथि दैदेनगिरिफोरखौ लोगोआव लानानै बिथांमोननि मददखौ लानानै फैगौ समाव बिजनि हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय खामानि मावलांगोन। इउ.प.खौ गोख्रों खालामगोन आरो फैगौ बिसायख'थिफोराव बिटिसि इलेक्सनानो जा, एमपि इलेक्सनानो जा, एमएलए इलेक्सनानो जा, जोङो इउ.प.निफ्राय बिजाथिखौ जों देरहासार खालामगोन। बेनि थाखाय जों गोख्रोंनिफ्राय गोख्रों खामानि मावगोन। इउ.प.नि आफादगिरिनि बिबान लानायनि थांखिया बियो नङा जे जोङो पावारखौ लानानै दुगा मारिगोन, धोन सम्पति आरजिगोन, बेबायदि नङा। जों रायजो राजाफोरनि गाहामनि थाखायनो जों खामानि मावगोन। इउ.प.आ बिजनि जिल्ला इउ.प.आ फैगौ समाव बे हालामाव थानाय साफ्रोमबो जाथि जनगोष्ठि, मोनफ्रोमबो जाथि जनगोष्ठि, धोरोम बोरोन बयखौबो बोजबना लानानै जों जयैनो बिजनि हालामनि जौगानायनि थाखाय खामानि मावलांगोन। सुबाइजार ब्लकआ दिनै गिबि खेबनि थाखाय आंखौ आफादगिरि खालामनायनि उनाव बरायदों आरो बे ब्लकनि सिङाव थानाय मोनदाइन प्राइमारिफ्राबो बरायदों। बेनि थाखाय सुबाइजार ब्लकनि दैदेनगिरि मावथिफोरनो गोसो गोरबोनि साबायखरखौ होबाय आरो सुबाइजार ब्लकनि सिङाव थानाय मोनदाइन प्राइमारिनि दैदेनगिरि मावथिफोरनोबो आंनो बे सन्मानखौ होनायनि थाखाय बा बे मानखौ होनायनि थाखाय बिथांमोननोबो आंनि खुलुमनाय आरो गाहाम हामलायनायखौ बावहरबाय। गोजोनथाव खौरां! आसामाव थानाय बयनिख्रुइबो साबसिन सोलोंथाइ होग्रा मिरुफोरनि गेजेराव टेक बुस्टाराबो गंसे। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय CST फिसारि मावख'नि साखाथियाव थानाय खारगावआव बे टेक बुस्टारा दङ। बेयाव बयनिख्रुइबो मोजांसिन सोलोंथाइ आरो नेम सोलिनाय गोग्गो थाखो खथानि सुबिदा दङ। सारा भारतनि गेजेराव सायख'जानाय बायदि सोलोंथाइजों सोमोन्दो थानाय फोरोंगिरिफोर दङ। टेक बुस्टाराव प्रफेशनेल, जार्नालिस्ट आरो टेकनिकेल कर्सफोरखौ होनाय जायो। 24 घन्टा रैखाथिनि थाखाय मोजां सुबिदा आरो टेक बुस्टारा नोंथांमोनखौ सौहैहोगोन नोंथांनि थांखिसिम। टेक बुस्टारा नोंथांनि सिमांखौ जाफुंसारनांगौनि थाखाय गांल' नङा, साहस आरो गोहोबो होगोन।
सोलोंथाइ लाखांनायनि उनाव 100% प्लेसमेन्टनि खाबु दङ। सोलोंनो गोसो गुदुं बिथांमोना 9395 695 095 जानबुं नाम्बाराव जगाजग खालामनो हागोन।